हेलो लोगोफोर आरोबाव भिडिअ लाबोफिनबाय गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैया दिनैनि बे भिडिअआनो जाहैगोन जिहेतु जायफोरा रिहेबिलिटेसन मोनदों मोजांनि बाथ्रा मोनदों मोजां बयबो मोननांगौ आं बेखौ मानिदों आंना मोनसे खोथाया बेनोल' जोंनि बे पिस एकर्डआ मोनसे नैबे एकर्डआ मोननांगौखौथ' मोनबाय 4 लाखखौ होबायबो इन्डिया गभर्नमेन्टआ मोननांगौ बयबो रायजो राजाफ्रा बयबो मोननांगौ नाथाय बेनोल' बे एकर्डआ बर' रायजो राजानो मा होफैदों जों बेखौ साननाया मोजां आरो जोङो सिन्था खालामनायाबो मोजांखा जे बे पिस एकर्डजों जोंनि बे एकर्डजों जोङो रायजो राजानो जों मा होफैखो आरो रायजो राजाया मा मोनखो बे आरोखि खोथाया दिनैनि बे जाया सिगनेटरिफोर सागानगिरिफोर आं बिसोरखौल' कुइसन खालामबावगोन आं दिनैनि बे एकर्डआव जों रायजो राजानो मा होदोंमोन जों गोबां खोथा बुंबाय किन्तु इन्डिया गभर्नमेन्टआ होनांगौखौ होदों आरोबाव ओरैहाय 4 लाखबो होबाय बहुत कलेज होबाय बहायबा इन्जिनियार कलेज मानिबा गोबां माबा माबि कलेज मोनदों आरोखि बिनि नांनाया बे कलेजनि थाखाय नांथारमारदोंमोन ना आरोबाव आबसुनि नैबे आबसुना एक्स आबसुनिया बिथांमोनाबो दिनैहाय बे इन्जिनियार कलेज बा बायदिसिना गुबुन बेनि थाखाय नांथारमारदोंमोन ना आंनि सोंनाया बे आरो जुदि बिनि थाखाय नांदोंमोनबा डिभाइड आसाम 50-50 खौ मानो होनामोन न' बड'लेण्ड न' रेस्ट बेखौबो मानो होनामोन दिनै गोबाङावनो गोबां खोथा ओंखारो NDFBनावबो दिनैहाय बे खोथाया कुइसन जाबावगोन फार्स्ट टाइम दै आं NDFBनि लिडारफोरनाव कुइसन खालामबावगोन आं बेखिनि खोथाखौ NDFBआ बिनि थाखाय नांदोंमोन नामा इन्जिनियार कलेजनि थाखाय बिनि थाखाय नाङाखैमोन 4 लाखनि थाखायबो जों दुखु खस्थ' खालामनो नाङाखैमोन जों गोबां रोखोमनि गोबां खस्थ' आं 34 बोसोरनि खोथाखौ होनना बुङा आं 22 बोसोरल' आफादाव मावदों 34 बोसोर मावाखै आं बेखिनि खोथाखौल' होनबाय थागोन आं आरो बुंलांबायबो थागोन दिनैहाय जोङो बे बड'लेण्ड होननानै बुङोब्ला गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो ओंखारो नाथाय बिनि उनावहाय लिडारफोरा मा खालामहैयो जै नांनाया जोंनिया बारा जाबाय एसे माबा मोनसे जाबाय ब्लड सुबिदा लानानै बहाबा माबा मोनसे खालामहैगारो रायजो राजाखौ लानानै ओरैबायदि जों बुङोमोन दाबोथ' NDFBनि कयेकजन लिडारफोर देरहानानै थानायफोर कयेकजना बिबानाव मोननायफोर दायथ' मोननायफोर बिटिआरखौ सालायग्राफोर बिथांमोनाथ' लेक्साराथ' बिराद माने बे इन्जिनियार कलेज बिनि थाखायसो नांनाय स्टाइलनि खोथा बुंनाय मानायफोरा किन्तु बिथांमोना लाजि रोंगोना रोङाथाय आं बेखौ बुजि मोना माबोरै होननानै बुङोब्ला जों दिनैहाय बहाबा माबा माबि मा होननानै बुङो सोरबाया मोसानाय सोरबाया मेथाइ खननाय सोरबाया बायदिसिना बायदि रोखोमनि खामानि मावनायखौ नुदों किन्तु जों दिनै रायजो राजानो मा होफैनो हाखो बै सागानगिरिफोरा जाया बिबानाव दङमोन आरो देरहानानै जायाहाय गुबुन न'आव हाबहैनाय बिथांमोनाबो दिनैहाय मा होफैनो हाखो रायजो राजानो मा होफैनो हाखो आं बिसो सोंनाया रायजो राजानोथ' दिनैहाय नोंसोरखौ दिनैहाय दाखालि फेरेंगा बिथाङा बुंदों रन्जित बिथाङा बुंदों रन्जित बसुमतारिया दै आरो ना नंगौ नोंनि बुंनाया थिगानो किन्तु नों रायजो राजानो मा होखो दे बै दैफोरनो मा होखो नोङो दैयाव रायजोफोरनो मा होखो दैखौथ' नों रायजो बाहायबाय नायाथ' दे NDFBनि केडारफोरानो जाहैबाय किन्तु नोङो मा होफैनो हाखो दे आंनिया खोथाया बिसो नोंनाव सोंनांगौआ बिसो किन्तु आं बेखौबो मेडियायाव आं कुइसन खालामबावगोन आं बेखौ र' साननैसोनि उनावहाय खालामगोन आं बेखौ किन्तु नोङो दिनै मा होफैनो हाखो बे आरोखि दिनै सावरायग्रा बिथाङाबो रंजादों खुसि जादों
बिथाङा दिनै बर' रायजो राजानो मा होफैनो हादों बेसोना खोथाया। नों दिनैहाय बहाबा स्टेजाव रंजा बाजा मेथाइ खनबाबोथ' जानाय नङाना। रायजो राजानो दि नों माबा मोनसे जे मोजां फिथाइ थायहोनो हादों हादोंना हायाखै बेखौ नायनायाबो मोजां। रन्जित बसुमतारी बिथाङाबो रायजो राजानो मोनसे फिथाइ मोजां थायहोनो हादोंना हायाखै बेखौ नायनायाबो मोजां। गबिन्द बिथाङाबो रायजो राजानो जे माबा मोनसे फिथाइ होफैनो हादों बेखौ सिन्था खालामनायाबो मोजां। आं बेखिनि खोथाखौ होनबावगोन। आं दिनै आबसुनि एक्स आबसुनि प्रमद बिथाङाबो आबसुनिफ्राय फैनाय नालाय प्रमद बिथाङाबो बेखौबो आं बुंगोन दिनै रायजो राजानो दिनै बिथाङा मा होफैनो हादों। दिनै बे पिस एकर्डखौल'नो खालामग्रोदोंमोन नामा? आरोबाव बिनो फाइनाल बिनो जोबथा एकर्ड होननानै बुंदोंमोन नामा? बर' रायजो राजायाथ' दिनै जोबथा एकर्डखौथ' लुबैयाखैना। बियो स्टेप बाय स्टेप थांलांबाय थागोन। आबै आबौ फिसा फिसौ फिसानि फिसा जेब्लासिम बड'लेण्डखौ मोना अब्लासिम जों बर'फ्रा बे बड'लेण्ड सोदोबखौ नागारनाय नङा। मिथिबाय? सोरबाया प्रमदआ नागारनो हागौ, सोरबा सासेयाबो नागारनो हागौ, सोरबा गुबुन प्रमदखौल'नो बुंबाय थानाय जाबाय दे, दिनैनि चिफखौल'नो बुंबाय थानाय जादों। गुबुन जायहा दिनैहाय बिटिआरआवहाय MCLA माबा माबि जानानै दं बिथांमोनखौ आं बुंदों नोंथांमोननि जिखिनि खोथा होननाय रायजो राजाखौ नोङो गोजोन होनो हादों नामा? सोरबाया दिनै रावबो गोजोनाखै दिनै बे एकर्डखौ। आनखि आंबो गोजोननाय गैया। आंबो दिनै सानसे सम 22 बोसोर नांनायावहाय 22 बोसोरावहाय बर' रायजो राजानि न'आवनो थानानै आंबो देरबोदों। बर' रायजो राजानि न'खरानो आंखौ जाहोदों। बर' रायजो राजायानो आंखौ दिनै बेखिनि बाथ्रा बुंनो रोंहोदों। बे आरोखि आं रायजो राजानो आं नुहुरनायाव सोरबा NDFBआनो होन, सोरबा मा होननानै बुं एक्स आबसुआनो होन, एक्स NDFBफोर लिडारफोरखौनो होन, केडारफोरखौथ' आं जेबो होना, बुंनो थाङा आं बिसोरखौ। खिन्थु लिडारफोरा मा होफैनो हादों बर' रायजो राजानो? दिनैसिमबोथ' जेबो होनो हायाखै, जेबो फिथाइखौनो मोजां थायहोनो हायाखै। होनबा जों बावहायसो बहाबा मेथाइ खननाय, बहाबा दै आरो ना माबा माबि बायदिसिना रुजुनलायबाय थानानै जेबो लाब गैया। लाजिनांगौ आंनि साननायावहाय, आंनि बे फिसा मेलेमजों बुंनाय बे रावा। मिथिबाय? लाजिनांगौ दङ। दिनैहाय आरोबाव बिनि गेजेरावनो माबा आंनि सरखाराव फैब्लासो नोंसोरो आंनिफ्राय आर'नाइ गानब्लासो नोंसोरो रिहेबिलिटेसनखौ मोनगोन। बेफोर बाथ्रा ओंखारलायदों सुब साबनो। खिन्थु रिहेबिलिटेसनखौ मोननांगौ रायजो राजानो मोननांगौ। आंनिब्ला जेसेबां माबानाय दिनै बुख्रेब जानायफ्रानो रावबो मोनाखैथ'। सोरबा दुखु खस्थ' दाखालि आंनाव बेसेबां गाबखौनो बुंहरदों होनबा बेफोर खोथाखौ साननो गोनां। थ' गोबां समावनो जायखिजाया आं भिडिअखौ लाबोबाय थागोन। आं सानथामसो जाबायमोन आं गुबुन खामानियाव थाबाय थादोंमोन। सानथाम सानब्रैसो जाबायमोन। सोरबाया जुदि गोबाङानोथ' नायनो मोजाङाबो मोनाखायाबो आंनि बुंनायखौ। जेखियानो जादोला मोजां मोनदामोन आं बुंनांगौखौ आं बुंलांबाय थागोन। आरोबाव साननैसोनि उनावहाय आरो गुबुन मोनसे भिडिअ लाबोबावगोन आं। बेफोरबायदि आरोखि। आरोबाव दिनैहाय जुदि पिस एकर्ड जामारदोंमोनब्ला, पिस एकर्ड जुदि गोजोन सुक्ति मोनब्ला दिनै बे जेलाव थानाया मानि थाखाय थानांबाय थादों? दिनै मा दायनि थाखाय थानांदों बिसोरो? आंना बे सोंथिया। सोरबा लिडारफोरानो होन, सोरबा केडारानो होन, गोबाङानो जेलावनो दङ। केसबो उइद्र' जादों होननानै बुंदों। रावबो गथ'फ्रा बुंनो हाया आंनिया उइद्र' जाबाय केसा होननानै। बेफोरबायदि आरोखि। थ' आं बेखिनियावनो केसनि आरो जेलाव थानायनि भिडिअखौ दिनै एसेल' बुंगोन। नांगौ जायोबा साननैसोनि उनाव आरो हब्रा बुंबावगोन आं। दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।